उदालगुरि जिल्ला हरिसिंगा रवि कसारी गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लाना उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि थान्दै जख'न्थाइ दिनैनिफ्राय जागायबाय। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिना गोबां गेलेनाय आयदा मावफुंलाङो, जेरै काबादि गेलेनाय आरो बुलुर बादायलायनाय। जिल्लानि सिङाव थानाय गासै दखरा बर' फरायसा आफादफोरा बाहागो लायो। गाबोन फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय, बड'फा बावनाय आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारि जागोन। बे खौरांखौ मिथिहोयो जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित बर'आ। गिबियावनो नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों इंराजि गोदान बोसोरनि बयनिसिमबो आङो गाहाम हामलायनायखौ आं जासिदों आरो फैबाय थानाय मागो दमासिनिबो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं जासिबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि थान्दै जख'न्थाइया साननैनि हाबाफारिजों बियो खुंजानो थांगासिनो दङ। दा मानोना जोङो दिनै एसे सिगांग्रो गेलेनाय बादायलायनाय हिसाबै जोंनि मुंख्लं देबनाथ बसुमतारिनि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो बुलुर बादायलायनाय बेबायदि बादायलायनायखौ जों होबोगासिनो दङ। बेखौ दिनै जोङो जागायनाय जादों आरो बेजों लोगोसे काबादि गेलेनाय बादायलायनाय बेखौ जोङो दिनै जोङो जागायदों। दा काबादि बादायलायनायावबो जोंनि दखरानि गुबुन गुबुन दखरानिफ्राय बेयाव गेलेगिरि टीमफ्रा बाहागो लाफैदों आरो बे भलि बादायलायनायावबो जोंनि जिहेथु जोंहा 22 दखरा दङ, गासै दखरायाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो बे काबादि बादायलायनाया जोंहा जागायजेननाय गेलेनाय हिसाबै पानेरि आरो खैराबारिनि गेजेराव बे गेलेनाया जागासिनो दङ आरो जोंहा गाबोन जोंहा फुंनि समाव जोंहा एडुकेसन सेमिनार जागोन। दा बेवहाय फुंखा सुबुं महरै जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसार बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां बिथां खोरोमदाव औवारि बिथांखौबो जोङो हांख्रायदों। बिथांमोना बे सोलोंथाइ सावरायमेलाव बाहागो लाफैगोन आरो बिनि उनाव मोनाबिलि समाव थान्दै मेल जागोन। दा आरो अखानायै जोङो 6 अक्ट'आव फुंनि समाव जोंनि माहारियारि फिरफिला बिरहोनाय, बिनि उनाव बड'फानो बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मान होनानै बिबार बावनाय हाबाफारिया जागोन। दा बिनि उनाव जोङो मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बा बे ओनसोलनिफ्राय जायफोर गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसार जानो हाबाय आरो बिथांमोना जोंनि हारिखौ जेब्लाबो जौगाहोनो थाखाय दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ। दा बेफोरबायदि गेदेमा बिथांमोनखौ जोङो सायख'नानै बे फोरदाना दैमारिनि मुङाव जोङो बेबायदि बान्थाखौ बावहोदों। देग्लाय मानगोनां बिथां नबिन मल्ल बर' बिथांनो जोङो देग्लाय बे बान्थाखौ बावनो थाखाय जिल्ला एबसुआ थि खालामदों। बेखौ जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांनो मान होनानै बे बान्थाखौ बावनाय जागोन। थान्दै जख'न्थायाव गुबै थांखि हिसाबै मा दं? जोङो थान्दै जख'न्थायनि जि थान्दै मेल, दा बेयावहाय जोंनि फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्ला एबसुआ मा खामानि मावगोन, दा बिनि सायाव जोङो सावरायलायनायनि गेजेरजों थांखि लानानै जों खामानि मावगोन। बेसिकेलि जोंहा सोलोंथाइनि बिथिङावनो आरोबाव गोबां खामानि मावबावनो गोनां दङ। दा बेखौ जोङो गुवारै सावरायलायनानै आरोबाव जोङो सोलोंथाइनि थाखाय माबायदि जों खामानि मावलांनो हागोन, दा बेनि सायाव जों गुवारै सावरायलायगोन। आरो जोंनि जि समाज बेबस्था, आथिखालनि जोंनि इयुथफोरनि माखासे गुबुंले मोनसे जि थासारिजों दिनै जोंनि इयुथफोरा गब'नानै दङ। दा बे जोंनि इयुथफोरखौ, लाइमोनफोरखौ जोङो बिनिफ्राय उद्धार खालामनो थाखाय, बासायनो थाखाय जोङो माखासे बेबायदि हाबाफारिफोर लानानै खामानि मावनो थाखाय सानदों। जिहेतु एबसुआनो बड'लेण्ड बिटिसि एकर्डखौ खालामदोंमोन, बे समावहाय थान्दै जख'न्थायनि गेजेरजों माबाफोर थांखि दैथायहरगोन नामा इमप्लिमेन्टेसननि थाखाय? जोङो सानदों जोंहा बे थान्दै मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनो जोङो बेबायदि थांखि जोङो दैथायहरगोन। दा मानोना जिहेतु बिटिआर एकर्ड जाबाय, बिनि माखासे दफाफोरखौ थाबैनो
इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय सरकारजों थाबैनो सावरायलायनायनि गेजेरजों बोरै हायो जिफोर दफाफोर दङ बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय निस्सय थाबैनो जों बेखौ थांखिनि गेजेरजों जों खावलायगोन आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्ला एबसुआ मोनफ्रोमबो बिथिंखौ हारि जौगानायनि थाखाय हारिखौ गाबथालांनो थाखाय जोङो अराय थांखि लानानै खामानि मावगोन जों बेखौ जों सानदों आरो बे आसा खालामदों बे थान्दै जख'न्थायाव हरिसिङा ओनसोलनिल' नङा उदालगुरि सारा उदालगुरिनि साफ्रोमबो रायजो राजाया बेवहाय लोब लोब बाहागो लाफैगोन आङो जिल्ला एबसुनि जानानै आं खावलायदों आरो बे जोंनि थान्दै जख'न्थायनि हाबाफारिया जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजाङै मोजां जालांनायाव बयबो रायजो राजानि मदद आरो अनसायनायखौ मोनगोन होननानै आं आसा खालामो।